जुबिन गार्गनि जिउ गैयै देहाखौ जोबथा बिदाय होबाय। थांनाय 23 सेप्तेम्बर खालि रायजोआरि मान होनानै जोबथा बिदाय होयो जुबिन गार्गखौ। बिथांनि बिदाय सानाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों आरो दुखु मोननायखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मन्थ्रि मावख'गिरि बिबानगिरिफोरा नुजाथिनानै जुबिन गार्गखौ बिदाय होदों। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाब जिउ गोमानाया रोजा रोजा सुबुंफोरनि गोसोआव दुखु गालांबाय। बे नुथायफोरा फोरमायोदि मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ बयनिबो आंगो। थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव स्कुबा डाइभिं खालामनाय समाव जुबिन गार्गआ हरखाब जिउ गोमाबाय होननानै रादाब मोन्दोंमोन। जाय सानाव बिथाङा हरखाब बे बुहुमखौ नागारलांदोंमोन, बै साननिफ्रायनो गासै आसामाव साग्लोबदों दाखा जोमै। रिंखांदोंमोन दुखुनि देंखो, बयनिबो मेगनाव मोदै बोहैनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रुंसारि जालांनाया बुहुमनि ब्रैथि देरसिन गोथै देहा बिदाय होनाय जथुम महरै जारिमिन सोरजिदों। नंगौ, लिम्का बुक अफ रेकर्डसआ मावख'आरि महरै बुहुमनि ब्रैथि देरसिन गोथै देहा बिदाय होनाय जथुम होननानै गनायदों। माइकेल जैक्सन, पप फ्रान्सिस आरो रानि एलिजाबेथ बायदि गेदेमाफोरनि बिदाय होनायाव जेरै रोजा रोजा सुबुंफोरा हानजा सुरदोंमोन, सुबुंगौमा जुथुमदोंमोन, बेबादिनो जुबिन गार्गनि रुंसारि जालांनायावबो रोजा रोजा सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि रुंसारि जानायनि उनाव आसामाव 4 सानसिम दुखु मोननाय नुनो मोन्दों। गोबां जायगाफोराव गलाफोरखौ बन्द खालामदोंमोन आरो देंखो मोजां मोनगिरिफोरा सिरि थादोंमोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि रुंसारि जुबिन गार्गआ असमिया, हिन्दी आरो बांला रावनि मेथाइ रोजाबनायजों लोगोसे आसामाव थानाय गोबां हारि हारिसाफोरनि रावजों मेथाइ रोजाबदोंमोन। बिथाङा बर' रावावबो मिलौदो देंखो होनानै जोबोद बाखनायथाव आरो बयनिबो गोसोखौ मुहिहोनो हानाय मेथाइफोर रोजाबलांदोंमोन।